इसका प्राइस थोड़ा सा ज़्यादा है। सॉरी खुलुमबाय, आंनि मुङा बारशारानि बसुमतारी। वेलकम बैक टू माय चैनल। दिनैनि भिडिअ'आबो जागोन मोनसे आनबक्सिं भिडिअ'। एमाजननिफ्राय आं थारमाने आरोबाव मोनब्रैसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन, बे सफैबाय। ओमफ्राय किचेनाव इउज जानायनो माने आइटेम। स' इन्टारेस्टेड बा भिडिअ'खौ नायलांबाय थादो। तो दोस्तों आज का वीडियो भी होने वाला है एक अनबॉक्सिंग वीडियो। ये भी अमेज़ॉन से ही मैंने कुछ सामान ऑर्डर किया था जो कि पहुंच गया है, आज डिलीवर्ड हो गया है। तो किचन में यूज़ होने वाले ही आइटम है। तो अगर आप लोग इंटरेस्टेड हो तो प्लीज़ वीडियो को देखते रहिए। तो लोगों पर नई फर्स्ट आइटम आ जाबाय बेनो। पैकिंग ठीकानो दं, ठीक ही है पैकिंग। खोलते हैं इसे अभी। यो माइरं आरि सुनो हागोन, खेरखा, प्लास्टिकनि खेरखा बुंनो हागोन जों बेखौ। वेजिटेबल्स भी धो सकते हैं, यहाँ पे आप लोग राइस भी धो सकते हैं। तो मुझे अच्छा लगा, क्यूट लगा, इसलिए मैंने ऑर्डर किया। माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थादो। बारा दामनि नङा, बिदि हेन्डेलबो दङ मोनसे क्यूट, बिदि हमनानै ओरै ड्रेन खालामजागोन। ओमफ्राय ओरैनोथ' मोजां नुदों, यूज खालामनायाव माबायदि बेखौ आं उनाव खोन्थानोसै नोंथांमोननो माबायदि मोनदों आं यूज खालामनानै। तो लाइट वेट है, ये हैंडल भी है। तो देखते हैं यूज़ करके कैसा लगता है। तो ये एक सेकंड प्रोडक्ट, ये खोलते हैं इसे। पैकिंग, इसका पैकेजिंग मुझे ज़्यादा अच्छा लगा, पूरा कवर्ड है। पहला वाला का पैकिंग इतना खास नहीं लगा, बट ये थोड़ा अच्छे से पैक किया हुआ है। चलो खोलते हैं। मोननै बुस्थु एक्चुअली जो खालामनो हादों। सेम आइटम दो मैंने मंगवाया था। खोलते हैं अभी। ये है बे जाबाय मोनसे, आरो मोनसेखौ खोलेंसै। तो लोगोफोर नै बे जाबाय होल्डार्स, माने बाथरूम बा किचेनाव बिदि होल्ड खालामना दोननो थाखाय। ओमफ्राय बिदि स्टिकार दङ वालाव बिदि लागायनानै, बेखौ बिदि फिक्स खालामनांगोन। बिदि ओमफ्राय वालाव लागायगोन मोननैखौबो। बेखौ आं बरपेटा रोडनि न'नि थाखाय अर्डार खालामदोंमोन, बाथरूमाव नांगौ आंनो। बाट आंना मोनसे कन्फ्यूजन दङ, बेयाव ग्लु स्टिकार बायदि थानांगौमोन, बाट बेयाव जेबो गैया। बिदिनो आं ग्लु लागायनांगोन बायदिसो मोनदों, किन्तु नुनायाव आं बेयाव माने जेरै स्टिकार थायोना, बोखारनांगौ, बोखारनानै बिदि माने वालाव होनाय, बिदि माथो मोनाखै आं। नोंथांमोना जुदि मिथिगौ प्लिज आंखौ कमेन्ट सेक्सनाव जानाय हरदो। बाट माने बारा दामनिबो नङा, आं गाज्रि नुवाखै। ओमफ्राय थिगानो, नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थादो। ओमफ्राय आं उनाव देखायगोन आं बेखौ अबाव यूज़ खालामो, देखायना होगोन उनाव। तो दोस्तों ये है होल्डर। ऐसा स्टिकर्स जैसे मिला मुझे, जैसे, पर आई एम नॉट श्योर कि ये इसमें ग्लू नहीं है। आप लोग को अगर पता है प्लीज़ कमेंट सेक्शन में बताइएगा, क्योंकि मुझे लगा था कि यहाँ पे एक पेपर रहेगा जैसे स्टिकर हम लोग जैसे निकाल देते हैं, उसके बाद इसमें ग्लू रहता है तो चिपका देते हैं, लेकिन इसमें ऐसा कुछ है नहीं। एक बार फिर से चेक करना पड़ेगा मुझे। अगर आप लोग को पता है प्लीज़ कमेंट सेक्शन में मुझे इन्फॉर्म कीजिए। तो ये है सेकंड प्रोडक्ट, सेम कलर, मैंने यही मंगवाया था, यही आया। चलो थर्ड प्रोडक्ट देखते हैं। थर्ड प्रोडक्ट पैकिंग एकदम मैंने कागज़नी पैकिंग, पैकेजिंग नॉर्मल ऐसा है, आप लोग देख लीजिए।
कोई भी इसको आराम से फाड़ के निकाल सकता है। तो सीजर नहीं है मेरे पास, तो चाकू से काम चला रही हूँ अभी। और एक पैकेट, क्योंकि इसका प्राइस यहाँ पे है, मुझे याद आ गया। इट्स 249 रुपीज़, बारा लाखे 249। बट माँ जिनिस देखाइनोसै नोंथांमोननो, बारा दामनि नङा, 249 का है ये सामान। तो क्या है मैं दिखाती हूँ अभी। सेम, मैंने एक्चुअली 2 मंगवाया था, एक गुवाहाटी के घर के लिए और एक बरपेटा रोड में। तो एक ऐसा है, तारमाने आं मोननै अर्डर खालामदोंमोन। सेम जिनिस, मोनसेयाव हेन्डेल थानाय, मोनसेयाव हेन्डेल गैयि। बे एसे गोरासिन, बे साबसिन। ग्रीन, एक ये और एक ये, लेकिन ये थोड़ा पतला है, मतलब लाइट है, और ये थोड़ा हैवी है। इसका प्राइस थोड़ा सा ज़्यादा है। सॉरी। तो मैंने 2 मंगवाया था, एक बरपेटा रोड के घर के लिए और एक गुवाहाटी के लिए। तो देखते हैं यूज़ करके। ये मुझे ये ज़्यादा अच्छा लगा। आप लोग को कौन सा अच्छा लगा प्लीज़ कमेंट सेक्शन में बताइएगा। तो लोगोफोर माखौ मोजां नुदों खोन्थादो। ओमफ्राय बेखौबो क्यूट नुदों। कालारा माने लाइटआ बांद्राय गोलैदों, एकदम लाइट ब्लू नुदों ना। बेनो, ओमफ्राय बिदि गुदुं दङ बिदि। सो एकदम सिम्पल आइटेम, क्यूट नुनानै आं अर्डार खालामबाय। तो आरो मोनसे दङ, बे जाबाय शिवमनि थाखाय अर्डार खालामदोंमोन आं, बेखौबो देखायनोसै नोंथांमोननो। ओमफ्राय लोगोफोर बे लास्ट प्रडाक्ट, ओमफ्राय बे एक्चुअली शिवमनि थाखाय अर्डार खालामदोंमोन आं। तो ये लास्ट प्रोडक्ट है, और ये शिवम के लिए मैंने ऑर्डर किया था, मेरी बेबी के लिए। पैकिंग तो वैसा ही है, पॉलीथीन का। एक्चुअली सेट ऑफ पेंट, वार्म पेंट्स। तो फार्स्टआव नायग्रोनि, ओमफ्राय बेसे दाम लादोंमोन रांखौ आं बावबाय, आं नायनानै उनाव खोन्थानोसै नोंथांमोननो। तो इयाव 1 2 3 4 5 सेट ऑफ 5 पेन्स। क्वालिटी मतलब इतना वार्म नहीं है, हम लोग जैसे लेगिंग्स बायदि बियो। सिङाव गाननो मोजाङानो जागोन, लं पेन्टफोरनि सिङाव बिदि। कालारा रेडखौ आं मोजां मोनदों। तो बे जाबाय मोनसे ब्लू, सेम। शिवमनि थाखाय एसे गोलाव जागोन, आं एसे गिदिरखौनो अर्डार होखादोंमोन। तो बे मोनसे कालारफोरखौ मोजां नुदों आं, नोंथांमोना माबायदि नुदों खोन्थादो। तो ब्लू भी मेरा बहुत ही फेवरेट कलर है। वार्म नहीं है ये, लेगिंग्स जैसा होता है मटेरियल वैसा ही है, नॉर्मल, फिर भी नीचे पहनने के लिए चलता है। पे भी नीचे एक इलास्टिक दिया हुआ है ऐसे। बिदि इलास्टिक दङ सिङावबो, आथिङाव। नॉट बैड, रफ यूज़ के लिए, डेली वेयर के लिए। इमान माने जि नांगौ शिवमनो, जि लेथ्रा खालामो। लास्ट येलो, डिजाइना एसे आलदा। सिलाइफोरा मोटा मोटी एकदम बिराद, एकदम बहुत मोजांबो नङा, चलता है। ऑर्डिनरी है, इतना खास कुछ नहीं है, बट डेली वेयर के लिए ठीक है। क्योंकि इतना शैतान हो गया है शिवम, मतलब डेली उसको इतना कपड़ा चाहिए आजकल, मतलब बहुत गंदा करता है। तो बहुत नेसेसरी था, इसलिए मैंने ऑनलाइन ऑर्डर कर दिया एक साथ में, सेट ऑफ 5। तो येलो, ग्रे, ब्लैक, ब्लू एंड रेड। तो
सारे प्रोडक्ट्स के लिंक्स मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँगी इन केस आप लोग अगर इंटरेस्टेड हो तो आप लोग ऑर्डर कर सकते हैं। ओवरऑल डेली वेयर के लिए ठीक है, न' गाननो थाखाय मोजां, न' गाननो थाखाय ओमफ्राय बाहेरावबो गानजागोन, इमानबो गाज्रि नङा। थ' बेनोसै जोंनि प्रडाक्टफोरा, नोंथांमोना माबायदि मोनखो खोन्थादो। ओमफ्राय जुदि सेम बायनो गोसोबा डिस्क्रिप्शन बक्सआव आं लिंक होखागोन, नायबानो जाबाय माबायदि मोनदों नोंथांमोना। तो दोस्तों इसका प्राइस है, MRP प्राइस था वो 1299, मुझे डिस्काउंट में 649 में मिला, सेट ऑफ 5 पेन्स, तो 649 आवनो मोनबाय डिस्काउंटआव। ओमफ्राय बे मोननैयाव लादों 199। ओमफ्राय आंथ' बे स्टिकारा थगायजाबाय बायदि मोनदों, एडहेसिभआ बेयाव स्टिकार थानांगौमोन, बे गैया। आं बेखौ सोलायबाय थाला, रिटार्न खालामला, माने आथा मोनसे बायनानै लागायना होनोसै, नायनोसै थायोना थाया। तो इसको रिटर्न तो नहीं करूँगी, रख ही दूँगी। देखते हैं। इसका प्राइस 199 है ये दोनों का, और ये 175 और ये वाला 249। तो यही है प्रोडक्ट्स। तो ओवरऑल आई एम सेटिस्फाइड एक्सेप्ट फॉर दिस, बट आई एम नॉट गोइंग टू रिटर्न इट। इसको रखी दूँगी मैं। तो सोलायबाय थाला आरो रिटर्न खालामदो आरो नेबाय थादो डेलिभारिखौ, बाबाय। बेखौ माबा मोनसे खालामसै आरो ना, फिक्स खालामसै। ओमफ्राय मा खालामनो हागौ प्लिज आंखौ माने रिटर्न खालामागारा मा आथा लागायबा मोजां जागोन, आंखौ प्लिज हागौबा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। आंथ' फेबिक्विकजों थांगोन ना थाया आं मिथिला, फेबिक्विकखौनो लागायगोन सानदों आं। वालाव थागोन ना थालाथाय आइ एम नट सियर, नायनोसै। स्टिल नोंथांमोना जुदि आइडिया दङबा आंनो प्लिज खोन्थाहरदो कमेन्ट सेक्सनाव। दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै, आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय। ओमफ्राय लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। लोगोसे मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।